भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट नोंथांमोना फुल नायबानो जाबाय अब्ला बुजिगोन। बिटिसिनि डिपुटि सिइएम गबिन्द बसुमतारिया मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नाय अब्ला बुजिगोन। इउपिपिएलनि गेजेरावनो माखासे पार्टी वर्कार जायफोर दं बिथांमोनखौ गोबांखौनो खुद्रिनायखौ नुनो मोनबाय थादों सार। गोबाङानो एक्चुअलि बिदि सरकार दानानै खामानि मावफैनाय अभिज्ञता गैयि गोजा पार्टी वर्कारफ्रा गोबाङानो हयथ' सानदोंमोन सिगाङाव जोंनि इउपिपिएलनि सरकार गैयि समाव जे सरकार जायोब्ला सरकारनिफ्राय जि गोसो बेखौनो मोनगोन बेबायदि मोनसे आसा खालामदों बेबायदि सानदोंमोन। खिन्थु सरकाराबोथ' मोनसे लिमिटेसन दा मोनसे सिस्टेम दं, बे सिस्टेमनि गेजेरजोंसो माबाफोर सुबिदा होनांगौबा होनो हागोन। दा जिबायदि आसा खालामदोंमोन जिबायदि सानदोंमोन बेबायदि जायैखाय गोबाङानो एसे दुखु मोननाय बायदि फोरमायदों। बुंनो हायाब्लालाय मानोथो इसिबांथ' दुगा खोथा बुङामोन गबिन्द। 6 मान्थनि गेजेरावनो रायजो राजाफोरनो हिउज डेभेलपमेन्ट खालामनानै होगोननो, अबावबा स्कुल कलेज दालां निउ इनफ्रास्ट्राक्चार खालामगोन होननानै बुंदोंमोन। दिनै इउपिपिएलनि वार्कारजों इउपिपिएलनि वार्कार दिनै गावजों गाव मोनजायैनि खामानि मोनलायैनि स्किम मोनैनि गावजों गावनो बुख्रुबलायदों बुलायलायदों। बेफोर मानि थाखाय जाखो? नोंथांमोना हाया बेबायदि इन्सुरेन्स बेबायदि कमिटमेन्ट होनो नाङामोन। रायजो राजाफोरखौ बेबायदि बन्द' खालामनाङा। नोंसोरो फाग्ला नोंसोरो जिबायदि इन्सुरेन्स होदों डिउरिं इलेक्शन बिफर इलेक्शननि सिगां नोंथांमोना मा गिदिर खोथा बुङा, पाब्लिक मिटिङाव मा खोथा बुङा। बे उइथिन 5 इयार्सनि गेजेरावनो जोंनि बर'फ्रा बयबो समान जाजोबगोन, बयबो समान मोन्थाय मोनजोबगोन होनना नोंथांमोना बुंदोंमोन। पावाराव फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्रा सासेबो थानाय नङा होननानै बुंदोंमोन आरो न'खर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन। सोर फाग्लायाथ' गोजावा जानांगौ जाखो? न'खर जुदि भट मोनसे होनायाव जुदि 1 जब मोनोब्ला सोरथो होआ जानांगौ जाखो? नोंबाबो होगोन, आंबाबो होगोन, सोरबायाबो होगोन। मोनसे जुदि भट थुनायाव जुदि साख्रि मोनोब्ला एभ्रि फेमिलि मेम्बारशिप सोर होआ जानांगौ? बयबो होगोन, डेफिनेटलि होखागोन। दिनैनि दिनाव अभियासलि आरो रायजो राजायाबो बुंखागोन। नोंथांमोना जे कमिटमेन्ट होदों दिनैनि दिनाव मावनानै होनो हायाखै। अलमस्ट 3 इयार्स रानिं जानोसै नै 27 जानुवारि फैबानो 3 बोसोर रानिं जानोसै। बिथांमोना दिनैसिमबो रायजो राजानो जि कमिटमेन्ट होदों, जि इन्सुरेन्स होदों बेखौ मावफुंनो हायाखै, फुलफिलमेन्ट खालामनो हायाखै। जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। गावसिनि इउपिपिएलनि सापर्टार्सफ्रानो गावजों गाव बुख्रुबलायदों, स्किम मोनलायैनि। बेफोर मानि थाखाय जादों? नोंथांमोना बेबायदि एक्सपेक्टेसन खालामहोनो नाङामोन ना। बेबायदि नोंथांमोना इसेबां गिदिर दुगामारा खोथा बुंनो नाङामोन। बिथांमोनाबो बेबायदि आसा खालामनाय नङामोन। आसा खालामखागोन ना माबा मोनसेथ' मोनगोन। पावाराव फैनाय लोगो लोगो बेबायदि गोबां रायजो राजाफ्रा सापर्टार्सफ्रा माने एक्सपेक्टेसन खालामदोंमोन, मिजिं थिदोंमोन, आसा थिदोंमोन, नाथाय गैया, जिर'। स' नोंथांमोना मावनो हाया सिरि दलद थादो आरो फैबाय थानाय समाव बिनि फिथाइखौ नोंथांमोना मोनजागोन। दा गेलेसै गबिन्द बसुमतारि। आफ्टार 2 इयार्सनि उनाव बिटिसिनि इलेक्शनखौ दा गेलेसै, नङाब्ला जिर' जाजोबगोन फैसाया। हाजारखि फैसा गारा, हाजारखि रायजो राजाखौ फुस्लिया, रावबो गोजावला एबार बुजिबाय? नोंसिनि जि दुगामारा खोथा, नोंसिनि जे खोथा बुंनाय गासिबो मिनिंलेस, मोनसेबो ओंथि गैया। जायनि थाखाय दिनै ग्रेजुवेटलि फैनानै इउपिपिएलनि सापर्टारानो दिनै दुखु मोनदों। मानो सानदो एबार गबिन्द?